दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि जथुम्मायाव दिनै मोनसे गौमा आर'ज बाहाय प्राय हाजार हाजार मानसिफोर बाहागो लादों आरो बाहायनो भारतनि नखर मन्थ्रि अमित शाहया फैनानै गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो आलासि हिसाबै बाहागो लाफैदों। बाथौ धोरोमारिफोरनि गेजेराव बियो मोनसे जारिमिनारि दिन जे बेबायदि जाफेराखैमोन। गुबै नाम्बार 1 जाहैबाय जारिमिनारि बेबायदि गौमा आर'ज जाफेराखै इसेबां हाजार हाजार खेबसेयैनो। आरो मोनसेया जाबाय भारतनि नखर मन्थ्रियावहाय बाहागो लाफैदों। बाथौ धोरोमा पृथिबीनि जोबोद गोजाम माखासे धोरोमफोरनि गेजेराव मोनसे होननानै दा मोनसे सिक्रिटिबो मोनबाय आरो बर'नि गेजेरावथ' बेनो गुदिमोन जे बियो गोदो मा महराव दंमोन बे आलादा बाथ्रा आरो गोबां माने बोसोरनि बे मोनसे जार्नियाव जे 100 बोसोरनि जार्नियाव बर'फ्रा गुबुन गुबुन धोरोमावबो थांबाय नाथाय जों जायखि धोरोमाव थाया मानो बाथौ धोरोमा जे बर'नि गुदि धोरोम बेखौ जोङो गनायथि होनांगोन आरो बे धोरोमनि गेजेरजों जोंनि हारिमु धोरोम सोमोन्दो दंजोबो गासिबो। बेखायनो जोङो रावबो जायखि धोरोमनि जाया मानो बियो बाथौ धोरोमखौ बर'निनो गुदि धोरोम होननायाव रावहाबो आख' फाख' थानो नाङा। बे नों जेखि धोरोमखौ फालिया पृथिबीयाव बेबायदि जाथि मेला दं अरिजिनेल धोरोमा गोमालांबाय एसे एनैल'सै गुबुन गुबुन धोरोमाव बारस्लायलांबाय नाथाय बेखौ जयै खांलायलायनानै रैखाथि होनो नाजायो। दिनैनि बे जथुम्मानि गेजेरजों बाथौ धोरोमा मोनसे गासै भारतआवनो भारतल' नङा भारतनि बाहेरायावबो मोनसे गनायथि मोननाय बायदि आरो बेबायदिनो दा मोनसे बाथौ धोरोमाव मोनसे लिटारेचारनि आंखाल दं। गीता बा उपनिषद बेद बाइबेल कुरान बेफोरबायदि मोनफा मोनफा बिजाबफोरानो मोनसे धोरोमखौ फोथांनानै मानसिया सोलायनो हागौ नाथाय बिजाबा खनसे लिरजाबाथाय सोलाया। बाथौ धोरोमावबो बेबायदि मोनसे बाथौइजिम बा बाथौ सान्थौखौ लानानै मोनसे गांसे बयजोंबो गनायजानाय आरो इउनिभार्सेल थट्सफोरजोंबो गोरोबलाङो बेबायदि बिजाबनि आंखाला दाबो दं। आर्टिकेल लिरो फिसा फिसा बिजाब लिरो नाथाय बिनि बिजिरनायफ्रा एसे उल्थां फाल्थां जायनि थाखाय मोनसे जिनिसखौबो नायनांगोन जेसेबांखि जों गिदिर गिदिर प्रग्राम खालामा गोदान जेनेरेसननि गेजेराव एसे फ्रास्ट्रेसनबो दं जे जोङो सार्भाइभ जानो हागोन ना हाया सास्टेइन जानो हागोन ना हाया बेवहाय मा दं मोनसे नागिर धोरोमखौ मोनसे आफाद हिसाबैल' नाया बे आध्यात्मिक गियान नागिरो मानसिफ्रा जायफ्रा लेखा रोङो बे आध्यात्मिक गियाना दंना गैया बेखौ नागिरो। दा बेफोर गासैबो नांगौखौ फुलफिल खालामजोबनो हायोबा आबुं मोनसे धोरोम जागोन। आं बेखौनो दिनैनि दिनाव खावलायगोन जायफ्रानाखि बाथौ स्कलारफोर बिथांमोना गाहाम बिजाब लिर कमप्रेहेन्सिभ बिजाब लिर कन्ट्रभार्सियेल नङा जेनोखि गासिबो बाथौ धोरोमारिफ्रा गनायनाय। दा दिनैहाय जे बाथौ गौथुम आरो बाथौ सिबियारिफ्रा आरो गोबां समनि दाबि खालामबाय दा बे जानांगौ बेखौ माने दा मोनसे गोदान पलिसि लानांगोन दासिम माने बे इन्डिजिनास रिलिजनफोरखौ भारताव बेबायदि अनेक धोरोमफोर दं जे माने बेफोरखौ बबेखौबा गनायथि होनांगौबा मोनसे कमन पलिसि नांगौ मोनसेल'खौ हानाय नङा। जोङो मोनसे एग्जाम्पल मोनबोबाय थादों जेरै बर' रावखौ HCDL सोनो थांनानै गुबुन माने मोनब्रै मोनबा रावखौ सोफालाङो। बेबायदि भारत सरकारा जुदि कमन पलिसि बानायो जे माने इन्डिजिनास रिलिजनफोरखौ रिकगनिसन होनाय सेन्सासआवबो बेखौ लिरनो हानाय बेखौ मोनसे कमन पलिसि बानायोबा मोजां आरो मोनसेनि थाखाय जानाय नङा जेदिन बाथौखौ लानानै सिन्था खालामगोन सेन्सासआव बाथौ लिरनो हानाय अब्ला इदिन मिथिनानै लादो जे बाथौजों लोगोसे गोबां रिलिजियास धर्मफ्रा स्वीकृति मोनगोन। बेनि थाखाय मोनसे कमन पलिसिनि गोनांथि जानानै फैयो। बिथांनि खोमाव दिनै सोबाय बिथाङा जेबो बुंलाङाखैब्ला निश्चय सानगोन गोबां आसा खालामो निश्चय सानगोन आरो जोंबो दा जेनेबा रिटेन भाबै दिनै होनाय जाबाय जे बियो बिनि थाखाय प्रिपेयार जानानै फैयाखै नाथाय दा बेखौ दिनै एसेबां हाजार हाजार मानसिनि गेजेराव जे आर'जनि गेजेरजों गथायनाय जाबाय बियो निश्चय सानगोन बे भारत सरकारनिनो कारण सेन्सासआव लिरनांगौ लिरनाङा बे भारत सरकारनि आसाम सरकारनि आसाम सरकाराथ' बे सानखौ मोनसे गनायथिबो होबाय बेयो मोनसे जोंनो मोनसे बाथ्राबो होबाय आरो जे आसामाव गनायथि मोनबाय माबा मोनसे रोखोमनि गनायथि अब्ला बे भारत सरकारा गनायथि होनायनि बेलायाव बेबो मोनसे मदद
दा बेथ' फोसावदों नैबे बाथौफुरिनि बाथ्रा आगोलावबो होनाय जादोंमोन दा दिनैहाय बेखौ बारायनानै 10 कोटि होनाय जाबाय जोबोद मोजां ओरैबायदि मोनसे सेन्टार जानांगौ जे जायखौ माने जेरावनाखि मोनसे पिलग्रिमफ्रा फैलायनो हानाय मोनसे तीर्थजात्रि मोनसे स्थान जानो हायोबा खारन मोनफा मोनफा इनस्टिटिउसननि सायाव बेस खालामो आरो दिनैहाय इस्लामा मक्कानि सायाव बेस खालामनानैनो सारा वर्ल्डआव दिनैहाय माने बुद्धिस्टफ्राबो मोनसे थायो एबा दिनै गोबां गुबुन गुबुन धोरोमफोर दं ख्रिस्टियानिटियाबो थायो थ' जोंनि बाथौआबो जुदि बबेबा मोनसे सेन्टार ओरैबादि बानायनो जेनोखि मोनसे पिलग्रिम आरो टुरिजम माने पिलग्रिम तीर्थजात्रिफ्रा फैनानै बेहाय नायफैनो हायो जेरै कामाख्याखौ बेस खालामनानै आसामाव दिनै धोरोमबो जादों आरो इक'नमिबो जादों थ' मोजां जागोन आसा खालामो क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।